Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा नोंथांमोननि DHS DME AYUS लोगोसे DHS FW बेनो जाबाय combined exam Health Department Assam State नि दा non technical post नि माब्ला जागोन official notice आं नोंथांमोननो लाबोदों बेनो जाबाय grade 3 आव आरो लोगोसे grade 4 नोंथांमोननि साख्रिनि सायावबो डिटेल्स खौ लाबोदों भिडिअ नायग्रोजोब अब्लासो बुजिगोन बेनो जाबाय आसामनि सावस्रि बिफाननि साख्रि जाय नोंथांमोना एप्लाइ खालामना दोनदों सो बेनि एग्जाम दे फैगौ आरो एडमिट माब्ला मोनगोन बेनि सायावबो जोङो कभार खालामगोन जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियेल इउट्युब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों लेटेस्ट मोननो हागोन स' दायो लोगोफोर जों फैबाय अफिशियेल वेबसाइट DHS आव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो फार्स्टआव नोंथांमोना क्लियार जानांगोन नोंथांमोननि डिपार्टमेन्टआ गासै मोनब्रै दङ हेल्थनि आन्डारावनो बेनो जाबाय DHS FW बेनिफ्राय DHS दङ NDME दङ बेनिफ्राय AYUS दङ बे मोनब्रै पस्टजों नोंथांमोना मा बेनो जाबाय कम्बाइन्ड एग्जाम जागोन बाथ्रा जाबाय जेसेबांनो बे मोनब्रै डिपार्टमेन्ट DHS DME AYUS DHS FW आव पस्ट फैदोंमोन बे खनसेनो सिंगल एग्जाम जागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किंबो गैया स' नोंथांमोना माने मोनसे एग्जामजोंनो गासैयावबो माने जेराव इलिजिबल जायो काट अफ लानानै नोंथांमोनखौहाय साख्रि होनाय जागोन दा बिनि एग्जाम डेटखौ जों नायगोन आरो लोगोसे लेटेस्टआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बाव थाबैनो एडमिट मोनथारसिगोन लिंकआ एक्टिभ जाथारसिगोन आरो जेब्लानो जायो नोंथांमोना आंनि चेनेलाव मोनगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायनो दाबाव नेक्स्ट लेभेलाव जुदि हेल्थनि भिडिअ फैयोबा जायफ्रानोखि आनजाद होनो थांगासिनो दङ बेनो जाबाय पस्टआ ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 दङ दा टेक्निकेल पस्टनि एग्जामा जोंहा 2 जानुवारियाव जाखांबाय आरो बेनि रिजाल्टआ नैबे लास्ट सप्तायाव एबा मार्चनि फार्स्ट सप्तायाव फैनायनि चान्सआ दंसै जेराव स्टाफ नार्स दङमोन आरो लोगोसे गोबां माने लेब टेकनिशियान दङमोन आरो गोबां टेकनिशियान पस्ट दङमोन दा बिथांमोननि एग्जामा कन्डाक्ट जाबाय आरो लोगोसे स्किल टेस्ट जागोन स्किल टेस्ट थायो बे एग्जामाव बेनो जाबाय हेल्थआव दा जों एग्जाम डेटखौ जों नायग्रोनोसै बेनो जाबाय नन टेक्निकल ग्रेड 3 पस्टखौ जोङो नायग्रोनोसै दा बे जाबाय अफिशियेल नटिस बेनो जाबाय रिटेन एग्जामिनेशन अफ ग्रेड 3 नन टेक्निकल पस्टआव नोंथांमोना जायफ्रा थांनाय बारावबो रि एप्लाइ खालामदोंमोन दा बिनि एग्जामा स' नोंथांमोना जासिगोन बेनो जाबाय नन टेक्निकल एग्जामा मार्चनि 9 डेटआव जागोन अके 9 मार्चनि नोंथांमोना आनजादखौ सानडे खालि होनो मोनसिगोन बेनो जाबाय नन टेक्निकलाव स' बेखायनो एडमिटखौ नोंथांमोना मोनगोननो बेनो जाबाय DME नि अफिशियेल वेबसाइट दंखायो स' बेयाव नोंथांमोना मोनसिगोन आरो जेब्ला एडमिटआ होयो अफिशियेल नटिस खनसे फैबावगोन आरो जेब्लानो फैयो नोंथांमोना चेनेलाव मोनगोन दा सेलेक्शन प्रसेसआ बेनो फार्स्टआव रिटेन एग्जाम जायो अके देन बेनिफ्राय स्किल टेस्ट थायो आरो दा गासैयावबो स्किल टेस्ट दङ नाथाय ग्रेड 4 आव अरेल टेस्ट जागोन आरो बेयाव पास जाबाथाय साख्रि दा नोंथांमोननि आनजादा 9 मार्चआव बेनो जाबाय नन टेक्निकलाव ग्रेड 3 आव आरो लोगोसे जास्ट भिडिअ नायबाय था देन साबजेक्टआ मा फैगोन दा साबजेक्टआ नोंथांमोना सेलेक्शन प्रसेसआ बोरै फार्स्टआव एग्जामाव नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जाम होनांगोन नाथाय नोंथांमोननि कुइसना गासै 50 कुइसन थागोन आरो मोनसे हाबानो नोंथांमोना 2 मोनगोन गासै 100 मार्क्सनि एग्जामखौ नोंथांमोना होनांगोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किंबो गैया दा बेखायनो काट अफआ गोजौ थाङो 90 प्लास गाहाम थांनाय रेकर्डआ दङ स' बेखायनो मोजां सिलेबास फकास खालामनांगोन होमबासो नोंथांमोना क्वालिफाइड खालामनो हागोन DHS DME नि एग्जामाव थ' बेखौ जों मिन्थिबाय स' बेनिफ्राय ग्रेड 4 स्टाफआव स' नोंथांमोननि पस्टआ 2008 दंमोन सिगां ओंखारनाया बेनो आनजाद जायाखैमोन आरो बे पस्टआ बारायगासिनो दङ एग्जाम जायाखै आरो खोनानाय बादिब्ला दा बावैनो ग्रेड 4 पस्टआ फैबावगोन होनना बुंदों गुबुन मेडिकेल कलेजआव अब्ला नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो हानाय चान्सआ दंबावो नाथाय मोनसे बाथ्रा जायफ्रानोखि एप्लाइ खालामखानाय स' नोंथांमोना डाबल खालामनांगौनि गोनांथि गैया जुदि खालामनो गोसो दङबा गुबुन फन नाम्बारजों माने खालामनो हायो आरो ग्रेड 4 नि एग्जामा माब्ला जागोन दासिम डेट फैथ'वाखै दा मोनसे बाथ्रा जोंहा मार्चनि गेजेर सप्तायाव जानो हागौ मानो होनोबा मार्चआव पन्चायत इलेक्सन दङ बिनि सिगां जानोबो हागौ एबा उनावबो जानो हागौ ग्रेड 4 आ नाथाय आं सानदों फार्स्ट सप्तायाव मार्चनि थ' नोंथांमोना ग्रेड 4 खौबो आनजाद होनो मोननो हागौ